साला मानसिया अबावबा थैबाय ना मायोलै ओंखाम जानो होननानै दहायनिफ्राय नेगासिनो आङो नायहरनि र' बिथिंजाय नुगोन खोमा दहायलाय माथो मोसौखौ बैथिंजायसो होदोंमोन मानसिखौ नुवाखै माथो आङो अबाव थांखो बियो आइ गेदेरफोर जोंहानि माबाखौ नुदों मानसिखौ दहाय नुदोंमोन र' नुनाया अबाव नुनायमोन एकदम दहायनिफ्रायनो ओंखाम जानो होनना नेबाय दङ आङो मोसौ नायनो थांनाय मानसियानो दाबो सफैला दहाय नुदोंमोन र' आङो बैसानि मैनास्रि बिहामजोजोंसो रायज्लायबाय थानाय नुदोंमोन आं लामायाव मा मैनास्रि बिहामजोजों बेजोंलाय आरो मा खामानि दङ मा गोबावथार रायज्लायदोंमोन नामा बिसोर सानैया औ आं मोसौ दोस्लायबाय थानायाव बिदिनो रायज्लायबाय थानाय नुदोंमोन एसे गोबावानो रायज्लायदोंमोन दे बिदिनो 10 मिनिटसो रायज्लायदोंमोन नामाथाय आंबो आरो दोस्लायनानै थांबायना मोसौखौ मा बियो फैयाखै नामा दाबो न'आव गैया गेदेरफोर दासिमबो न'आव फैयाखै बियो मानसिया ओंखाम जानो होननासो ओंखाम बिबाय आंनियाव आं आरो जाथ'वाखै होननायखाय माबा मोसौ नायनो थांबाय नै दाबो फैनो रोंला थैनासो थाहैबाय ना मायोथाय अबावबा दं खोमा दे मानसिया आरो रायज्लायफ्लांबाय थायोना बियो सोरजोंबा लेक्सार मारिबाय दं खोमा एकदम लेक्सार मारिबाथाय लेक्सारानो मारिबाय थागोन ओंखाम जानो होननानै नेबाय दङ है नेलाहाय आं जाग्रोनोसै एसेबां गोबाव जाबाय 4:30 जाबाय गेदेरफोर नुदोंना माबायदि गियान गैयि मानसि बियो दे खैनाफोर नोंहा जाग्रोना लादो जागोन दे बियो फैबाथाय औ जाहैनोसै र' दे होमबा खैनाफोर थांसै आंबो औ दे गेदेरफोर थां मैनास्रिजों मा खोथा दङ बेहा मा खामानि दङ बेजों 10 मिनिट रायज्लायदों बेजों आरोथ' बिनि उनाव बेसे गोबाव रायज्लायदों इसोरासो मिथिसिगौ नुदोंना बे आंनि हौवायाना गुन्दामार र' फैथों र' मैनास्रिजों मा खामानि दं मारे बिहा माखौ एसेबां रायज्लायनाय ओंखारदों बिसिनिया आं आरो बिथिंजाय नै रानै नेगासिनो ओंखाम जानो बैथिंजाय बिसोर सानैया लाइन मारिगासिनो एसेबां बोराय जालांदों एसेबाङानो मानसियानो माबा सावलनसो जालांबाय दङहाय मालायबा फिसालायानो सेंग्रा जालायलांबाय रावखौबो मोजां मोना नै बिफायासो माबा खालि लाइन मारिनाय बेफोरबायदियाव बोरै ओंखाम खुहाबनोहाय खुहाबा एकदम खर'फोरासो गुदुं मोनग्लिजोब्बाय फैथों र' फैथों भारत अबाव थांखो हा माथो सिरि जाखो नों फैबाय माथो सिरि जादोंमोन दसे नों मा खालामनायमोन नुदोंना भारत आंखौ माबायदि खालामना दोनदों मैनास्रिया आथिङा बायना दङ आं थाबायनो हाया बिसिनायावनो गाखोनो हाया नैबेयावनो उन्दुयो आं फाखायावनो मिथिगौना ओरैबायदि साजा होदों जोंफोरखौ पापिया धोन सम्पतिनि ओरैबायदि लभियाना बियो जोंनि धोन सम्पतिखौ गावगायनि नाम खामिखाय नुदोंना बोरै साजा होदों जोंफोरखौ जेब्लासिम गावनि नाम खालामना होआ अब्लासिम जोंफोरखौ बेफोरबायदिनो साजा होबाय थागोननो भारत थां गामिनि गासैबो रायजोफोरखौ लिंना लायदो थां बिदिसो लागायना होबावदों आंखौ नोङो हा पापि हिनजाव साला नोङो भारत नों मा नायबाय थादों हा गामिनि मानसिफोरखौ मानो लिंना लाबोआखै हा बे मैनास्रिया सैथानथार नोंखौबो फासायगोन अबावबा जेदौसि नोङो साला आंखौ नंखाय बाखायफोरखौनो लागायना होदों आङो माला नोंसोरनि धोन सम्पति लुगैनाय आंखौ बेफोरबायदिसो उल्था लागायना होबावदों आं नोंसोरनि धोन सम्पति लुबैया मिथिबाय आङो रंजा खुसि संसार जालांनोसो लुबैदोंमोन नाथाय नोंसोरो आंखौ बुथारनो नाजादोंमोन एसेबा साजा होखादोंमोन नोंसोर आंखौ सानसे समाव एसेबा आलाय सिलाय खालामदोंमोन दा नोंसोरबो बेफोरबायदिनो साजाखौ मोननांगोन भारत नों मा सिरि थाबाय थादों हा बाजै नों साला आंखौ बेफोरबायदि लागायना होदों मैनास्रि बिहामजा बेफोरबायदि नंखायानो आं मिथिखागौ नोंसोर एसेबां पापि हा मोसौनि आथिंखौबो माथो नोंसोरसो सिफायनानै बुथारना दोनदोंनो आरो बे मैनास्रि बिहामजोखौबो नोंसोर बुथारनो नाजादोंमोन माथो हा सैमानि फिसा भिखारिनि फिसा होननानै नोंसोर माथो बेखौ बुथारनो नागिरदोंमोनलै हा नों आरो उल्था लागानासो होदों हा थै नोंसोर बायदि मानसिया बेफोरबायदिनि साजा मोननांगौलै मा होनदों नोङो भारत होमबा नोङो जोंफोरखौ बासाया होमबा नोंसोरो साजा मोनबावथों बासाया आं नोंसोरखौ साला गुन्दा मानसि सानै गोलैनानै दङ नोङो जोंफोरखौ बासायनो गारि बे मैनास्रिजोंसो लोगो जानानै साजा होनो ओंखारबावदों नोंसोर सानैया गोसथोलाय ना मायो भारत नोङो सिख्ला गोरलै नुनानै गोसथोदों नामा र' नोंखौ लागायना होगोन आं रांखावरिनि सिगाङाव नागानायाव गैया नोंखौबो
नुदोंना दारि माबायसि बिसोरो? मोनथिबाय दे मोनथिनो लागा जेबो खोथा गैबावला बाजै ओरैबायदि माने नोंसोरो नुदोंना आथिं बायनानै दङ थेवबाबो दादागिरियानो जोबा आंखौबो गुन्दासो होनना रायबावदोंना नोङो न'सो नोंखौ मालाबाबो बासायलां गोरोन्थि जाबायलै भारत फंबाय माबा बासायजोंफोरखौ गोरोन्थि जाबाय नोंसोर बायदि मानसिया बेफोरबायदिनो साजा मोननांगौ बिहामजोजोंबो नोङो आंखौ दिनै जंखायबाय हो बाजै नोंनि गोसोआ एसेबां गेसाव मार नोंसोरखौ बासायनो होननासो आं फैदोंमोन मिथिबाय आं बिहामजोखौ गोसथोआ बिहामजोआलाय आंनि फिसाजो बायसिसो सोरबा गोसथोनो हागौ नामा थै आं लाजिबायलै बाजै आं लाजिबाय इसेबो मान सनमान गैया नोंहा आरो नोंसोर सानैया बिहामजोखौ सानसे समाव ओरैबायदि साजा होदोंमोननो बिनि फिथाइखौथ' मोनखानांगोन ना बाजै नों माथो बिहामजोनो ओंखामखौनो होआमोननो हाराल' होयोमोननो बेदर जाबाबो आरो ना जाबाबो नानि सुखौल' बासिना होयोमोननो ओंखामखौबो उदै बुंजासे होआमोननो आरो बै थाम्फै बोथोराव माथो मुस्रिबो होआमोननो बा मानिनांगोन दे आरो बाजै ओइ नोंसोर बायदि मानसिया बेफोरबायदिनो गोलैना थानांगौलै लाब गैया नोंसोर बायदि मानसिखौ बासायनानै ओइ थांसैलै बिहामजो आं दे मालाय दादै भारत थांनाङै रायजोखौ लाना फै भारत भारत मैनासि पापि सैमानि फिसा अन्नानै बिमा फिसा जोंफोर सानैखौबो हगारदो राहुलखौ लिंहर बिहामजो जाबाय दे बेसेबा गोबाव साजा होबाय नोङो जोंफोर सानैखौ हगारदो जोंफोरखौ जोबथ'वाखै र' नोंसिनि साजाया आरो साजा होबावगोन आं हामग्लिजोबथों नोंसोरो साला हाद्दि बायदि जाजोबथों हाबनोनो रोङाखै माथो बोरै हाबनो मोनजायोथ' उदै बुंजासे सानसेयाव खेबसेबाबो नोंसोरथ' आंनो उदै बुंजासेखौनो होआमोन आं साला नोंसोरखौनो उदै बुंजासे होआ होननानै सानो ओंखामफोरखौ नाथाय आंनि गोसोआ एसेबांबो गाज्रि नङा अनखांनायबो फैयो मोनथिबाय बिहामजो नों मोजां दे नों जोबोद मोजां नोंसो आइ आफायाबो मोजां एकदम गियानिथार हगार बिहामजो जोंफोरखौ हगारदो नयसो खौ आं बुंदोंमोनानो नोङो उन्दै थोरसिखौ नायनाङा होननानै थेवब्लाबो नों मानो नायनांगौ नायाखैलै आङो नायाखै बेखौ नायबाय थायाखै खेबसे नायफ्लांदोंमोन आं बियो माथो होनायाव बेनोल' खेबसेयानो जाबा खेबनैयानो जा जेखिजाया नों नायदोंथ' आंथ' नोंखौ नायनोनो होखायाखैमोन खेबसेबो नों मानो नायनांगौ दिल्लु नों मानो नायनांगौ नों लैथोसिखौ दाबो बावनो हायाखै न' नों जुदि लैथोसिखौ बावनो हायाखैमोनबा आंखौ मानो गोसोथोनायमोन नोङो नों खम सानदोंना दिलु बा गुफुर साफा जाना दङ माथो होननानै न' आं बेफोरबायदि जेबो सानाखैलै बिजुलि आं नोंखौनो मोजां मोनखायो बेखौ आंनो नांखायानोबा आरो बेथ' नोंसा दानि हिनजावसो दा नोंनि बाजैसो जाबाय आंनोलाय मानो नांगौ दे आंनि हिनजावा नोंसो आंनो नोंखौसो नांगौ बे मालायनि हिनजावखौलाय आंनोलाय मानो नांगौ दे नों ओरैनोसो बेफोरबायदि बुंफ्लादो आं मोनथिगौ दिलु एसेबां बेफोरबायदि आरोना नोङो नोंखौ आं नायनाङा होननानै आं बुंखादों थेवब्लाबो नों मानो नायनांगौ नायनाङामोन ना गोरोन्थि जाबायलै बिजुलि आं खेबसे ओरैनो नायफ्लांदोसो नायनो होननाबो नायाखैमोन आङो नोङो नायनो होननानै नायखादों आं मिथिगौ बिजुलि नों आंखौ मानो बेफोरबायदि सानबाय थायो आं ओरैनो साना दिल्लु आं हमनो हादों नोंखौ नोंनिया ना लैथोसिनि थाखाय दाबो फिलिंस दङ न' बिजुलि नों मानो बुजिया आंहा बेनि थाखाय जेबो फिलिंस गैया आरो आं बेखौ नांला आं बुंदोंना आंनो नोंखौल'सो नांगौ बेखौ नाङा होननानै ओरैनो नायबाय आरो मानसि नालाय मानसै अरे इसोरा मेगनखौ हरदों जाहाथे खेबसेबाबोथ' नायना थांखागोन ना नायालासिनोबो थानो हागौ नों नायनो गोसो नालाय बेनिखायनो नायदों आरो नायनो गोसो गैयामोनबा बिनिथिंजाय नोङो मोखांखौनो खालामनाय नङामोन आंथ' नोंखौ सानदोंमोन नों गाहायथिं नायख्लेंना थागोन होननानै नाथाय नङा नोङो बिनिथिंजाय नायबाय दङ आं बेसे दुखु मोनदों आंसो मिथिगौ बिखा गावदों आंहा दिनै बिखा बिजुलि नोंनिया बांद्रायबाय आं बेनिखायनो बुंदोंमोन ना दाखालिनो आं न'आव फैगोन होननानै नों गावगायानो फैनो होआसै आरो दा नों आंखौनो बेफोरबायदि सोख खालामबावदों आरो नों मानो फैनांगौ नों थाना जेबो नङा नाथाय नों बेखौ नायालासिनो थानांगौ ना मानो नायनांगौ अरे आंलाय माथो बाहेरायावनो ओंखारखायाखै ओंखारदोंबाबो नोंजोंसो ओंखारदों आरो खिनो हासुनोल' ओंखारदों बेखौथ' आं नुखायाखैमोनबो फैनाय समाव बियो माथो होबाय नालाय बेनिखायनो आं एसे खेबसे नायफ्लांबाय आरो नों दा बेखौनो एसेबां बेफोरबायदि हाल्ला खालामनांगौ नामा है नोंनिया बांद्रायलै बिजुलि नों बांद्राय नांगौनि बांद्राय सो खालामो मिथिगौ आं दिल्लु मिथिगौ गावगायानो गोरोन्थि मावदों ओमफ्राय आंखौसो उल्था रागा जोंना थांदोंना नोङो दिल्लु
बे थिलुआना आंखौ नागारनानै अबावबा लैथोसेखौ लाबोनोबो हानाय नुदोंना बोरै रागा जोंदों आंखौ फैसाफोरखौ आं एबारनिफ्राय जमायना दोननांसिगोन मानोना थिलुनि रुपखौ नुनानैनो एसे बुजि मोनबाय आं औ फैसाफोरखौ हागौमानि जमायना दोनसै आं खजानाखौ मोजाङै लाखिनांसिगोन आं नङाबा जानाय नंला नुवाखै एसेबां आं बुंना दोनखानायनि उनावबो बियो लैथोसेखौ नायदो खैबारबा बुंखादोंमोन आं नों लैथोसेखौ नायनाङा दे होननानै थेवब्लाबो माहिया मा नोङो बे सेलब्रेजोंनो हाबा जामारसिगोनबा औ बेजों जाया सोरजोंथ' जानो दे बेखौनो मोजां मोनो बेजोंनो थांगोन सेलब्रायनि बिमा बिफाखौबो फैनो हो आलासि जानो जोंहानियाव नाङा र' हे बिसा बिमा बिफाया मोनथिथ'वाखैना जोंफोर मोजां मोनलायो होननानै मोनथिया लिंहरनांगौमोन दा माथो नोंसोर हाबायानो जासिगोनबालाय औ जासिगोनथ' र' बारा गोबाव गैला बोसोरसेबो थाला होमबा जोंफोर न'आव नायनो थांनांगोन बै इसानि आयंमोनखौ लानानै थांनांगोन नों जुदि हाबाखौनो जानो सानमारदोंबा जोंफोर मा नायनाय नामा गोसथोनायफोराव बेफोरबायदि न' नायनो थांलायनांगौ नामा न'खौलाय आरो मानो नायनो थांनांगौ दे न'आलाय मा दङ ना न' दङ थानो आन्थाया दङ आरोहाय नङा थेवब्लाबो खेबसे नायनो थांबालाय मोजां जागौमोन आरो खिन्थाना लानो होदो नोंखौ मोजां मोनो होननानै होमबानिया बिसोरबो फैनो हागोन जोंबो थांनो हागोन नाङा खिन्थाथ'वानो बियो टाइम जाबा ब्लडनो थांसै माखौथ' आरो बिसोर फैलायनांगौ नोंसोर थांलायनांगौ माबा बियो नायनाय हाबा नामा जोंफोर गोसथोलायनायसो बेफोरलाय नायनायफोरावसो सोलियोना थेवब्लाबो ओरैनो न'फोरा मोजांबा आंलाय मा मोनथिगौ आं माबा बिसोरनि न'आव थांफेरदों नामा न'आलाय थाखागोन ना मालाय जोंनि बेसे बायला जिला जागोन नामा गावनाबो जोंहानि बेसे बायला जिला न' गैलाहाय आजिखालिनि दिनाव दे मोजांबाथ' मोजाङानो देनाय ओमफ्राय बिफाया माबाफोर मावो नामा आबादफोरखौनो मावो आरोहाय जागोनलै आंनो एसेबां धोनि नांलाया सेंग्राया मोजांबानो जाबाय आंनि थाखाय सेलब्रायानो बेस्ट नों थांदो बेनिफ्राय आं उन्दुनो ओंखारदों माबा खासि खालामबाय थानाङा दे उन्दु मा दे उन्दुनाङा नामा आङो दैसो गांनाय मोनसिदोंलै थांनाया दै गिलाससे लाबो आंनो ओमफ्राय माबा बै दाखालि सेलब्राया लाबोनाय बिस्कुटआ दङ दे बेयाव बेखौबो लाबोफा माबा दैखौ गुदुं लाबो एसे फुदुंना लाबो दै गुदुंजोंनो जानोसै आं दैखौबो आंसो लाबोना होफैनांगौ होनबा आइया दै बिनावबो दै लाबोना होफैलाया आरो पान्टेवालि नांजागोन होफैनि माबा बिमायानो आंना आंगि रोखोमसो खोमाहाय माखौ मा न' नायलायनो थांनांगौ सम जाबा ब्लड थांसै माखौबा न' नायला नुला गैला खमसे खम जोंहानिसैथ' धोनि मालाय सेलब्रायलांहा आरो न'बो दङ ना मालाय जोंहानि बायदि नङा फनखौनो खेबसे खालामसैलै आया माथो दाननासो होदों बाल बिमा दं खोमा खाथियाव बिसाना माबा बिमायानो दाउ बिमा बायसिसो सैथारहाय आं बाराखौबा आंजों हले बेफोर सोलियाहाय आंखौ जुदि दाउ बिमा बायसि खालामोना आं बिखुनजो मोनथियाहाय डाइरेक्ट जुदा जाखागोन आं आंजों थालि बालि गैया बेफोरबायदि आंजों सोलिया आरोथ' आं सानफ्रोमबो ओंखाम संखाया फाग्ला नामा सानफ्रोमबो ओंखाम संना होबाय थानाया आरो बुरैबा बेलेग बिसानि बिमायाथ' सिख्लाना मा दरखार नांदों दे आं आजादि सङै जाहोबाय थानो बिसोरनो रुवाथि नामा आं बिसोरनि बिहामजोसो फाला बदल संनांगोनहाय आं मिथिया आं दिनै संबाथाय बियो गाबोन संगोन सबे आं संबाथाय बियो बै नेक्स्ट खालि संलायनोसै बेफोरबायदि खालामनांगोन